Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जेडी YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय दिनै जोङो बेंगालर बडलेण्ड गेस्ट हाउसआव प्रि क्रिसमास खुंनो नागिरदों आरो गाबोन बिनिनो अमा बेदर गोदादों माने रेडि खालामनो गाबोननि थाखाय खाना नोंथांमोनखौ नायलांदो आरो नायलांनानै सापर्ट खालामदो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो Jadi super ida. Tazar ini na? Oh, beda sana ini. Osis kilometer ke sana, berada di Bituri Nur, Pak. Sure. Masyur. Pilih di Bargia. Oh, mbak saya kena mandiri di mana sana saya? Biolan sana mana? Ram saya. Ro kai kita sana ro deh. Mai भी दूसरा हम कोई नहीं जिधर लाइट है उधर बैठेगा तो कहाँ वीडियो अच्छा है इधर से करो आ रहा है ना मस्त आता है ये नंबर दे दो Ay, gue mau video kau ya. इधर दे दो खाने खाते lapra Idan dia simpan ya. Sini kalau सब ले जाओ ना इसको काटो ना सेटअप हो गया ये सेटअप हो गया मिस्टर कट के दे दो मिलन हारा दाना आरो बेजों नङा जिखुनु होनदों औ इधर से मस्त आ रहा है जीजो अमाया मोजां नङा नामाब्रा माथो हाब्रु हाब्रु मोनामाखै औ सिमेन्टनि न'आव थानायसो मोनदों दाख्लै नैबे थांनाय बैसागुनिया बिराद जारला जादों सिखा गैया गनद्राय गैयानो